आं नोंसो जेबो रायलाया ओंखायथ' मानो गाबखोना माखो एक्सुलि सैमाखौ आं बारा फियाखै 7थाल' दङ हेलौ आंखौ सिनायद' आसलथे नों मानसिया सोलायनो रोंगोन ना रोंला आसलथे नों मानसिया सोलायगोन ना सोलायला ओइ सैमा साला ओइ र'दै र' ओइ सैमा होसोबोदोंमोन आंखौ खोनादों ना दसे थाथ'लाय नोङो दसे थाथ'लाय फंनैसो बाथ्रा रायलायनो नोंजों खोनाबायना एक्सुलि सैमाखौ आं बारा फियाखै 7थाल' दङ दानबायो हरबावनि दै र' আপুনি ডায়াল কৰা নম্বৰটো বৰ্তমান ব্যস্ত হৈ আছে बिजि गाबबाय खोमा दै আপুনি ডায়াল কৰা নম্বৰটো বৰ্তমান ব্যস্ত হৈ गिनाय बिजि गाबबाय खोमा बाला गथ'आ हेलौ फना हम फना हमग्रो माने फनखौ हमैनि उनाव खिथागोन आं फना हम दे हमबाय दे हमबाय सोर सोमखोर हमबाय सोमखोर सोर सोमखोर नोंहासो आं नोंजों जेबो रायलायानो माथो आं नोंजों जेबो रायलाया ओंखायथ' मानो आं रायलायानो जादोंब्रा मा फना हम दे हमबाय दे मा आं नोंजों रायलाया आं नोंजों जेबो रायलायानो हमनो हायाखै र' आं नोंजों फनखौनो रायलायखाया गाबखोना माखो आं जेबो रायलायानोसो फन गाबनाथों गाबखोना माखो आं रायलायानो नोंजों एख' मिथिया सिनायगोन आं नोंजों फनखौनो रायलायखाया आं नोंजों फनखौनो रायलायखाया फना हमग्रो सिगां हमबाय दे ओमफ्राय आं रायलायानो नोंजों नोंथांमोनाबो बिदिनो मिनिबाय थानाय इन्जय खालामनो थाखाय जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो उनावहाय लोगो मोनलायनोसै बाय बाय